Hello guys, happy Sunday ในคำจานเลี้ยงฮอดไลไปคำจานชิเลรนะ guys อบลันนังทั้งวันนายหลังไปทาเดนำมาหะนะมาพี่ดอลังคีนะอังดาอังคาร์บไป guys อบลันนังทั้งวันนายหลังเดนี่อันดาไปเรียวไปไปสิจานสิเลิงสิสิเรสลันสิอานะดิน Sunday guys อบลันนายหลังเดนังทั้งวันนายรีHello guys, sudah jabai ni, mana mbak? Ingkria jeng nama mahan mbak, mabase mahan sibru, alu, sobai bima, amrai, uma saunai, uma ko songjebak siar na. Namun yang jana takai dun bayar na, kau se, ulah nai lang bai tada neng tang mun ha. Ta jeng jana se nazire, uma saunai ku cinta udah. Uma saunai. Buria gothau guys. Ta jagasino arona जों फिसा फिसाजो. Dulu lah. Uplan nai lang bai tha nang thang na ang jagar na khana ba uplang da jagasino guys Ang da jakhangbai logoफोर jakhangbai एसे बारियाव हामसिले आरोना खामानि मावनो अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनहा आं दा हांसोनो आदार होनो दे गाइस अब्ला नायलांबाय था नोंथांमोनहा आंबो जाखांबाय हांसोनोबो आदार होबाय दे गाइस अब्ला अमानो आदार हैबावसै दे आं दा अमानो आदार हैनो गाइस नै बिलाय लागायखांबाय अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो फाइनाली आं दा अमानो आदारखौ होफैबाय गाइस नै नायदो अमाया बारा गिदिर नङा एसे फिसासो आरोना आरो गिदिरा गिदिर मानो होनबा मबाइलाव फिसा नुयो आरोना अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना नै अमानो आदारखौ होफैबाय आङो मासि दंबावो बै थिंस दंयाव नै साहा बागानाव नुहुरनाय नङा नोंथांमोना बै नै हगारनायसो अब्ला बेखिनियानोमोन आरोना गाइस भिडिअआ अब्ला बेयावनो दोनथ'सै दे बाय बाय